राजनीतिनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो नोंथांमोना बै बे सेक्रेटारि बड'लेण्ड बै सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय बै माबाया बै जिरायग्राया अफिसा सेक्रेटारि अफिसा आरो लोगोसे नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे होबाय थागोन नामा बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि फसंनो थांखि लादों मुंख्लं नखरारि आफादा। मोनब्रै डिस्ट्रिक्टआव साब्रै बिजाथि होगोन होननानै जोङो दान्जि खाफ्राना थानाय जाबाय। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सरकारा फोसावनाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि दाबि दैखांदों बाक्सा तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा। दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे होबाय थागोन नामा नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोनसाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन। दिनै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव मोनसे मेल जथुमनायनि गेजेरजों फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगाङावनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होजोबनो दाबि दैखांदों। बर'फोरनि सोमावसारनायाव मुंख्लं जानायजों बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांनायनि उनावबो नाथाय 5 लाख रां अनसुंथाइ होनो सरकारा फोसावनायखौ दासिमबो गोबां मुंख्लंनि नखरफोरा मोननो हायाखै जायनि थाखाय गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। फैगौ 2025 मायथाइयाव खुंनो गोनां बिटिसि बिसायख'थिनि सिगाङाव मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ सरकारा होजोबनो हायाब्ला मोनफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फसंनाया रोखा होननानै मुंख्लं नखरारि आफादनि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों। लोगोसे आद्रा थानाय मुंख्लं नखरफोरनो सरकारनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम खावलायहरो। बिटिआर रायजोनि राजनीतिनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो नोंथांमोना बुं 1 नम्बराव जों नोंथांमोनखौ सोंनाय जादों 2 नम्बराव बै बे सेक्रेटारि बड'लेण्ड बै सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय बै माबाया बै जिरायग्राया अफिसा सेक्रेटारि अफिसा आरो लोगोसे नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे होबाय थागोन नामा नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोनसाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन लोगोसे गासै रायजो राजाजों लोगो नांनानै जों बै डिसिसनखौ माने लानायनि थाखाय लानाय जाबाय आरो नोंथाङा जिहेतु मानसिफोरखौ गले गले दा थगायनो दा नाजा साननाया बेनोदि जोंनि जिखिनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बै समनिफ्रायनो आबसु आरो बेल्टि आरो एनडिबि गासैबो बेयाव दंजोबोलाय बेयाव गासैबो मुख्लं जानायलाय बा मुख्लं नखरनो जिखिनि 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा फोसावदोंमोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद सारा दा फोसावनायाव बेखिनि 5 लाख एक्सट्राखौ जोंनि मुख्लं नखरा मोननो थाङाखै दा मोननो थाङै हिसाबै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ फोरमायगोन जे जोंनि मुख्लंफोरनो एक्सट्राखौ थाबैनो होयोब्ला बे 5 लाखखौ थाबैनो होयोब्ला जों मुख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा खोनानो मोन्दों जोङो ग्रुप वाइसआवसो 5 लाखखौ होगोन होननानै दा बेखौ ग्रुप वाइस होआलागासिनो जोङो जोंनि जिखिनि मुख्लं दङ बेफोरखौ गासैखौबो बिनि एसे मिलायलायनानै 5 लाखखौ होयोमोनब्ला जों मुख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा बेबायदि ग्रुप वाइस होयोब्ला बोरै जानांगौ बेबायदिथ' जाथावना नङा अब्ला आबसु आरो बेल्टि बै मुभमेन्ट खालामनायखौ जोगारनाय बायदि जागोन होननानै जों सानो आरो दा बेबायदि खालामालागासिनो जेनेरेल हिसाबै जोंनि जिखिनि मुभमेन्टआव थैनाय बेखौ गोरोबलायना होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन
दा फैगोन समाव जोङो जोंनि दाबिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गनायाब्ला बा सरकारा गनायाब्ला जोङो गुबुन राहाखौ लानाय जागोन। जोंनि जिखिनि मुख्लं नखर जों आरो जोंनि जे एसोसिएसन मार्टियार एसोसिएसन जों बेवहाय सावरायखानाय जाबाय आरो जानजि खाफ्रानानै थाखाबाय जे जों फैगौ 2025 मायथाइयाव जों जोंनिफ्राय सासे बिजाथि फसंगोन होननानै जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव साब्रै बिजाथि होगोन होननानै जोङो जानजि खाफ्राना थानाय जाबाय। न'खरनि जानानैहाय जोङो बेखौनो जोङो मोननो लुबैयो जे थांनाय समावहाय सारा जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा बुंलांदोंमोन जोंनि मोननो गोनांखौ थाबैनो होगोन होननानै सुफुंनानै होगोन होननानै दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। बिनिखायनो दिनैहाय जोङो बे मेलखौहाय जोङो खुंनो गोनां जानानै फैबाय। मानो होनब्ला जोंनि मोननो गोनांखौ जों दिनैसिमबो मोनाखै, माब्ला मोनगोन आरो जोङो खोनानो मोन्दों ग्रुप वाइसै होगोन होननानैहाय दिनै बेफोरो मानि थाखाय बेबादि जालांखो। जोंनि मोननो गोनांखौहाय जोंनो होयोमोनब्ला जों मार्टियार्स न'खरफोराबो गोजोननाय मोनगौमोन आरो जोङो बिथांखौ जेरैबायदि सापर्ट होबोदोंमोन बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन होननानै जोङो थिरांथा लादोंमोन। नाथाय दिनैहाय बिथांनि थांखिया दिनैहाय 5 बोसोर जालांनो हमबाय, दिनैसिमबो जोंनि मोननो गोनांखौ बिथाङा दिनैसिमबो जोंनि माबाखौहाय दिनैसिमबो डिक्लेयार होआखै। दा जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो सारनिफ्राय मोनगोन, माब्ला मोनगोन जोङो बेखौहाय जोङो मिथिनो लुबैयो आरो मोनगोन ना मोना जोङो बेखौबो मिथिनो लुबैयो। मानो होनब्ला बिथाङा दिनै जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय, सरखार दाबोबाय। दिनैहाय गावसिनिखौल' मानो सानखो, जोंनि थाखाय मानो सानाखै? जोंबो बिमा थायोमोनब्ला जोंबो लेखा फरा गोरों जागौमोन, जोंबो बेबादिनो माबा मोनसे मावनानै जोंबो जोंनि न'खरफोरखौ लुखांलांनो हागौमोन। दिनैहाय जोङो उन्दैयावनो बिमा बिफा थैजानानै बा बिदा फंबाय थैजानानैहाय दिनैहाय जोङो लेंगोरा जानानै दङ। जोंबो बैसोरबादि जोंबो मोजां माबाखौ जोंबो लुबैयो। दिनैहाय जोंखौ मानो नायफिनदिया, दिनैहाय जोंनिथिंजाय मानो माबाखौ माबायासै, नायहरफिनाखिसै। बै समावहाय जोंनि बे प्रमद बर' सारा बानासुर फोथारावहाय जेब्ला मिथिं खुंदोंमोन, जोंनि मार्टियार्स न'खरफोरखौहाय बियो लेंहरनानैहाय गांसे आर'नाइजों जोंखौ मान बावदोंमोन। बिथांनि बिबुंथि होनायाव जोङो ओरैबादि गोजोनदोंमोन। दिनै बिथाङा बे बिबुंथिनि बेसेनखौ मानो लाखियाखिसै, दिनै जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो। दिनैहाय सोरहाबा हौवा गोमाजादों, सोरहाबा बिमा गोमाजादों, सोरहाबा बिब' फंबाय बेबादिनो गोमाजानानै आलाय सिलाय जानानै दङ। बिसोरो थायोमोनब्ला बिसोरनि न'खरफोराबो मोजाङै आवगायलांनो हागौमोन, बिसोरबो गोलाव गिदिर मानसि जागौमोन, बेबादिनो गावसिनि न'खरफोरखौहाय मोजाङै दैदेनलांनो हागौमोन। 1989 आसाम डिफिट 50-50 बिनायाव जोंनि न'खरा मुंख्लं जादोंमोन। खिन्थु दिनैयाव लागै जोङो बिटिसि सुक्ति जाबाय, बेयावबो मोनासै। हाग्रामा मैलारि सारनि दिनाव 17 बोसोर खाखन खालामनानै थांबाय बिथाङाबो होआसै। आरो फैयै नैबे बिटिआर सुक्ति एकद जाबाय, बेयावबो बिटिआर सुक्ति जानायाव प्रमद बर' सारा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन मटङा स'आव कारज'खुसि माबा थानायाव मा होनो समाव जा प्रमद साराबो बुंदोंमोन जे जोंखौ लिंहरलायनानै बेहाय गावनि इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन, एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिपिआव थैनायाबो मोनगोन होनना गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा। दिनै खिन्थु जों नुनो मोन्दों बे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो होनो गारनानै जों खोनानो मोन्दों 5 लाख अनसुंथाइखौ सोरनोबासो होगोन होननानै जों खोनानो मोन्दों। जों बहुद दुखु नांदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंबो बाहाय एसे साखाफारा जादों। नोंथाङा जुदि होगोन होननानै जुदि बेखौ गावनि बिटिआर सुक्तिया जुदि फार जालाङोबा, जोंनो जुदि अनसुंथाइ होआबा बहुद दुखु नांथावना। बेबायदि जोंनि न'खरफोरा बे समाव आसाम डिफिट 50-50 बिनायाव मुंख्लं जालांदोंमोन। सोरबा बिधवा जालांदों, सोरहाबा बिफाया थैलांदों, सोरहाबा फिसालाया गोमाजादों। बेबायदि बहुद दुखु नांथावना जालांदोंमोन जोंनि न'खरफोरा। बेनिखायनो नोंथांखौ जोङो आर'ज खालामहरदों, नोंथाङा जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ होगोन होनना बुंनायाव होनांगौ होननानै जों आर'ज खालामहरदों नोंथांखौ। आरो जों होबा नोंथाङा जुदि होयोबा जों मोजां मोनगोन। आरो जुदि नोंथाङा बेखिनिखौ स्टेप लायाबा फैगौ 2025 जिथुबा बिटिआर इलेक्सन फैगोन,
खिन्थु जोंनि मुंख्लं नखरनिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो केन्डिडेट होनाय जागोन नोंथाङा गाज्रि मोननाङा बेखौ जों अनुरद खालामखादो जुदि नोंथांमोना जोंनि अनसुंथाइखौ होआबा जों बेबायदि सेखाफारा खानानै लाखाबाय आरो जुदि होयोबा जोंबो नोंथांजोंनो थागोन होननानै नोंथांखौ खुलुमनाय जाबाय बोरायनि नामा फावथेन मोसाहारि आरो बियो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन गावनि ड्रेसखौ खुनानै बियो बाहेरायाव गावनि अफिसाव थांनो ओंखारनायावनो बिसोरो माइबारिथिं होसोलांनानै आंनि बोरायखौ गावथारदों दिनै आंनि बोराया थैनानै बेसे आलाय सिलाय आं गावनि उन्दै उन्दै फिसाफोरखौ फेदेरदों फोलावदों गिदिर गोलाव खालामदों नाथाय नोंसोरबादि मिनिस्टार खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया थेवबो सरकारा जोंबायदि मानसिखौ दासिमबो नायसनाखै थाखा होगोन फैसा होगोन होननानै जेरावबो मिथिं खुंनायाव जोंखौ लिंहरो नाथाय दिनैसिमबो जोंनो थाइसेबो रावबो होआखै अब्लाबो आंनि फिसाफ्रा जि एसे रोंदों सानसे समाव आंनि फिसायाबो मिनिस्टार जानानै नोंसोरखौ गाख्रेबफिननो हागोन नोंसोर दिनैसिमबो जोंखौ सिनायाखैना आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय